2नि 4 नम्बरखौ बानायगोन 4 नम्बराव कुइसना बुंदों k नि मानखौ दिहुन जुदि x = 2 y = 1 आ 2x + 3y = k समानथायनि मोनसे मावफुंथाय जायो। बेयाव जोंहा मा दिहुननांगौ k नि मानखौ दिहुननांगौ आरो जोंहा मावफुंथायाबो होनाय दंखायो नैबे 2x + 3y = k नि मावफुंथायाव मा होनो x आ 2 आरो y आ 1 x नि जायगायाव 2 आरो y नि जायगायाव 1 होयोब्ला जोंहा मा जायो जोंना मा जायो बे लेफ्ट साइड आरो राइट साइडआ समान जायो फै होमबा जों बेखौ मावफुंसै होमबा जोङो बेखौ बोरै मावफुंगोन जावनो जोङो मा नांगोन होनाय दं x आ बेसेबां 2 y आ = 1 होमबा जों बेनांगोन x = 2, y = 1 खौ जोङो 2x + 3y = k समानथायाव फज'ना मोनो दाना जोंहा फज'नांसिगोन आरोखि फज'ना मोनो होननानै जोङो समानथायखौ खनसे लिरग्रोबाय 2x + 3y = k दाना मानफोरखौ जोंहा फज'नांसिगोन 2 * x नि जायगायाव जोङो 2 खौ बहायनांसिगोन 2 + 3 * y नि जायगायाव जोङो 1 खौ फज'नांसिगोन बिदि = k होमबा 2 सानजाब 2 मा जायो 4 दाजाब 3 सानजाबसे मा जायो 3 = k दाना 4 जों 3 जों दाजाबबा 7 = k होमबा therefore k आ बेसेबां जाखो 7 होमबा दिहुननो गोनां k नि माना बेसेबां मोनखो जोंहा 7 बेनिखायनो दिहुननो गोनां k नि मान = 7 बेनो जाबाय बे होमबा जोंहा बेखिनियावनो 4.2 ना गासिबो जोब्बाय।